Halo, बोरै खबरा? मोजां मोजां एकदम मोजां लुगैबोखादो लामानिफ्रायनो बरिया nih jangan hello ओरैबायदि समायना nih जानाय Audio Jungle. Dah ya, aku ke rumah. Kar saling na. Hai. Nih, Dania, Metal Julia माबोरै जादों बे मेथाइनि गेजेरजों मिथिनांगौ समाजनि खान्थिजों सानै गोसो गोरबोनि गोथार अनज्लायनायनि बियो मोनसे रादा जुलि लानायनि गेजेरजों हौवा हिनजाव गोदान सानैखौ लोगोसे थानो हानायनि गोहो गथायनाय गोथार फोरबो थारमाने हाबाया जुलि जानाय लोगो बिसोरो गथायसे थानो हासिगोन होननानै मोनसे गोहो होनाय आरो हाबाया हाबाया बेनो जाबाय गथायसे थानो हानायनि गोहो होनाय मोनसे गोथार फोरबो सेरेमनि होनना बुङोना बेनिखायनो जों फोरबो होनना बुंदों आरो गोथार जुलिया मोनसे सोरजिगिरिनि बिथोन गोथार जुलिनि गेजेरजों बान्जा जानाय मोनगोन गोथार जुलिया मोनसे सोरजिगिरिनि बिथोन गोथार जुलिनि गेजेरजों नाङा फाङा बाहायगारनाय गैजारोङै जानाय नाङा फाङा बाहायगारनाय गैजारोङै जानाय second marriage जायो नाथाय जों सहजाव जोङो बेबायदि second marriage जों जाया थिग बेबायदिनो टिटास बिथाङा दिनै हाबा जाबाय दिनै रेजिस्टार लाबाय आरो दिनैनि बे हाबा जानाया दान्दिसेनि थाखायल' नङा नाथाय अराय समनि थाखाय सोरबाया जुदि सोरबा हौवा गोदाना सोरबा हिनजाव गोदाना आंनो दान्दिसेनि थाखायल'सो हाबा जादों होननानै बुंदोंब्ला बेयो नंखाय बुंना लानाय जादों नाथाय जों दिनै टिटास आरो जोंनि खैनाखौ जों सानाखै बिथांमोना दान्दिसेनि थाखाय जे हाबा जादों बिथांमोना बेखौ सानदों जे अराय समनि थाखाय हाबा जादों आरो बेखायनो शास्त्रआ बुंदों जाय मानसिया इसोरनि बिथोनखौ मानिनानै सोलियो बेयो गाज्रि
बागानाव गुमजानाय मेन्दाफोर बायदि जिरि जिरि दै बोहैनाय साखाथियाव गुमजानाय मेन्दाफोर बायदि होननानै बुंदों आरो बेनिखायनो आङो बे समाव दोंसे मेथाइ खननि साद्रि मेथाइ खननि संगे छालाइले प्रभु तोरकम दयालु नाइखे प्रभु संगीतरे रकुन नाइखे जों बयबो आखाइ खबनिनो Every night, Shanti, every Ada mana mulai? Ang namanya Laidi Mari. Boria. Bitangana जोंना mana be दामनानै दिन्थिग्रा
Ada manaमोनलाय? आंनाथ' सुबास स्रांलै सुस्रां सिगां लोगो मोननायानो दिनैसो लोगो मोनफिनदों थेंक इउ गासिबो दंनाय मानिनि समाय होबाय बुहुमखौ दैमा दैसाजों बाय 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 ओंखारबोफिनबाय दायो थांसिगोन जोङो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय